थावखौनो एरख'नांसिगोन ना उपाय गैया थावानो गैया गंसे फेसन प्र होनाय जाबाय नै या दावगायबाय ओमफ्राय गरमर थांनाय आरोना जेनेबा दलङाबो ससे लिकेट्रा ससे दंफां थुख्रा बोरै जानांगौ बिदिबालाय ओइ लागाव गरमर ओइ मांकिखौ लागौमोनलै मांकि ओ देख मांकि ये राहा ये जायगायावनो फैखाबाय जों ओमफ्राय ना ससेखौ खिथानाय जायासै आरो ना बुस्थुआ लानोबा होननानै भिडिअ क्लिपखौनो लायासै जायगायाव फैबाय जायगायाव जुखाम बागान जुखाम ओमफ्राय ना जों माने मोखांखौ खिथानो लाजिदों आरो ना फार्स्ट टाइम ब्लगार नालाय ब्लगिं खालामफेराखै ओंखायनो मोखां खिथाथ'वाखैमोन आरो दा नुबाय थागोन लासै नायलांबाय थाबाय नालाय सालायफोरानो गिदिंलायबावा ओरैबायदि माबासो आरो ना बोरै जानांगौ बिदिबालाय फाग्ला फाग्लालाय ओमफ्राय गारि दोननानै डाइरेक्ट फैखाबाय आरो जायगायालाय ओमफ्राय नैबे हाब्रांथिबाय जोङो हाग्राबारि बेरलाबायनाय गोदावफोरावनो दैमायाव ओमफ्राय नै SSB फोरा माबा मोनसे सोंगार जों आरो फाल्थु जाला माला फैबाय नालाय बेग बालाबायनानै माबा लोंग्राफोर लाबोदां नुदों जोंखौ सोरखौ लायालाय नै दाखोरबारि नैबे जाहैबाय पाहार नैबे जाहैबाय फेरा लावखब लुखब बेन्दों बेनला थिं सोरखि बोनानै ओमफ्राय नै लांदां जायगायाव मोनफैबाय आरो फाल्थु माबा उग्रपन्थिफोर बायदिसो आरो मानसिफोराबो जि गाजा नालाय हेलमेट लाबोथिबावलायबावो फाल्थु सेन्देलफोरखौ फुनांगौ जाबाय अबस्था गैया दै गोजामोन ना जायगाया गोजां बोथोरफोराव फैबालाय एसेबां दै जाया गावसो जोंलाय आरो जानला मोनला जायगा नायनो थांनायालाय आरो फिल्डआवसो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बेयाव फैबाय ओमफ्राय नै क्या कमाल का जगह एसे नै जोंना जाराबाया बापरे बाप दै सारलायबावसो लगाओ भाई पहाड़ क्या नजारा है भाई थांफिनबावगोन र' मालाबा खनसे नैबे जाहैबाय फेरा होनना बुङो आरो फेरा नङा मानसिया बिराद गाजालै माबा रिक्सा ड्राइभार नैबे आं जाहैबाय फाल्थु ना मानसिया ओमफ्राय जाला माला जाबाय जों जायगाबा फलबेक खाबाय तुला थांजालै होला मोनला पाहार गोजाथार मैदेर ओंखारो बिथिं हाथि ना मा होनो ओइ सुन्दाय गोनाङा इराबद अन्थाइफोरा लुंगा लुंगि खेला बल्दार होनो मोजां जागौमोनलै जोंना गगा बुस्थुखौ होथेनांसिगौमोन बल्दार होनानै जंगल फल बेक हाग्रानि मानसि बायदिसो मोनलायलांबायलां पाहाराव थाग्रा पच्चा बेबायदि हाग्रायाव न' लुना थानो हानांगौ खेला थांनो हाया तुला नोङो सोर बियो मास थांग्रा दे मारसि जागोन दा ओमफ्राय रावफोरा एसेबो स्टेबल थांथारोना जोंना जानला मानला खुगानिफ्राय जानला मानला गफ्लांलाबाय थायोलै खोथाफोरानो ओमफ्राय आंबो बुंलाङो मालाबा कन्ट्रलाव थायो आरो एसां बिदिनो जों सासेया जाद्रायथारा माने इगनर खालामबानो जाबाय नोंसोरो नायग्राफोरा गालांबाय जोंखौ सैतानफोरा बाजागौमोनलै आङो खारनांसिगोन उपाय गैया
फाइनालि सौहैमारबाय lah yes fei moनबाय ना मोखांखौलाय माथो होनलाय मा बोरमा स्टाइलनि मानसियालाय मिथिखांनायालाय फाइनालि दै लोंनो नागिरदों ओरैलादा लोंनि दै बथलखौनो लोंबाय ट्रेभेल माबायदि मोनखो तुला पार गाखोना माबायदि मोनखो दिनैसो जों माबा हरदां जेबो मोनाखै माथो मास पार गाखोनानै सेस हालोद दै लोंग्रोनि न' थांसै बाइक सोरो बेनो मा लाबथिना हरचा गुसुङाव लाखिनो सानसे गिरा दा होनना बुंदों ओमफ्राय खालायबो फैबाय थांसिगोन माने न'आव बारा गोबाव थानो नालाय थाब बन्द' खालामनो बुस्थुआ लांसिगोन आरो बन गुदुं जाना फैसै माने रास्ता कैसा है आजा भाई आजा लकडाउन खायबार मोनानानै थांगोन जों बे जायगाखौ बारा मोजां खिथानो हाया जानला मानला बानायबाय जायाखैबाबो सापर्ट खालामनो गोसो दंबालाय दा आरो ना साबसक्राइब खालामना होनाया जों बारा रिकुवेस्ट खालामबाय थानाय माबा गैया जोंनावबो अबसे ओमफ्राय नेक्स्ट भिडिअखौ मोजां जेनेबा भइसखौ मोजां मोनसै आरो ना फ्रन्ट केमेराजों शुट खालामसै ओमफ्राय दा जेनेबा बे केमेरा मोजां रोंस्लाबाखै नालाय रोंस्लाबाखै माने बुंनायफ्रा एसेबां जास्लाबा ओंखायनो बारा माबा खालामाखै जोङो उनाव जासिगोन दे माथो थांबाय थांगासिनो जों उनाव मोनहैसिगोन नै 5 किलोमीटर